बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों बिबुंथि। जाय बिथांमोना बिटिआरखौ दखल खालामनो सानदों, थामहिनबा गावनि आवथायाव लांनो सानदों, बिथांमोननि थाखाय बिथाङा गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंदों। मोनसे बिग पलिटिकेल आपडेट बिथाङा होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों, जाय बिथांमोना बिटिआरखौ दखल खालामनो सानदों, बे दखल खालामग्रा सुबुंफोरा बा दखल खालामनो नागिरनायफोरा बे समाव सोलिया, थामहिनबा बिटिआरनि रायजो राजाफोरा, थागिबिफोरा बे समाव एक्सेप्ट खालामा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। যোনে যোনে দখল কৰিম বুলি আহে, ইয়াতে দখল কৰিব নোৱাৰে। যোনে সেৱা কৰিব আহিলে এইটো সেৱা কৰিব পাৰিব। কিন্তু যোনে যোনে দখল কৰিব আহে, দখল কৰাটোতো 1947 চনতে শেষ হৈ গ'ল। দখলদাৰীৰ পৰা ভাৰত স্বাধীন হৈ গ'ল। এতিয়া আৰু দখল নাই, এতিয়া সেৱা কৰিব লাগিব। जाय बिथांमोना बिटिआरखौ दखल खालामनो सानदों, बिथांमोना दखल खालामनो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो बुंथिदों जे बिथांमोना जाय दखल खालामदों, बे दखल खालामनो फैनाय सुबुंफोरा दखल खालामनो हाया, नाथाय बिथांमोना जुदि बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जुदि सिबिनो फैयोब्ला, बे सिबिनो फैयोब्ला बिथांमोना सिबिनो हागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। दखल खालामनाय, बे दखल खालामनाया 1947 मायथाइयावनो थुंगेबाय, थामहिनबा भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो बे दखलनि जे ओंथि बा दखल खालामनाया बे जोब्बाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव दखल खालामनायखौ रावबो सहाया, थामहिनबा नोंथाङाबो जुदि दखल खालामजानो लुबैयो नामा, बे बाथ्राखौ सोंफिनदों खौरांगिरिनि सिगाङाव। थारैनो दखल खालामजानो रावबो लुबैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव बिथाङा बुंबावदों जे बे समाव हादराव, थामहिनबा हादराव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, बे नरेन्द्र मदिनि खुंथाय गोहोआव, थामहिनबा बिथांमोना बुंथिदों जे हादरनि गाहाय नरेन्द्र मदियानो जे बुंदों जे बे समाव रायजो राजाफोरखौ बिथांमोना सिबिथाय होनो थाखायसो फैदों, हादरनि बा भारत हादरनि रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखायसो बे समाव फैदों। आरो थिग बेबायदिनो बिटिआरावबो सोरबा जुदि बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जुदि सिबिनो फैयोब्ला अब्लासो बिथांमोना सिबिफैनो हागोन, नाथाय बे समाव बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरा दखल खालामनो बा दखल खालामनो जुदि फैयोब्ला बे फैनायखौ रायजो राजाफोरा भट होआ होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मोनसे बिग पलिटिकेल आपडेट। बिथाङा बुंथिदों जे जाय बिथांमोना बिटिआर ओनसोलाव फैनानै दखल खालामनो सानदों, बे दखल खालामनो साननायफोरखौ बिथाङा गोख्रों हुमखि होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा गोख्रों बिबुंथि होदों जे बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआरआव जाय बिथांमोना दखल खालामनो सानदों, बे दखल खालामनो फैनायफोरा दखल खालामनो हाया, आरो जाय बिथांमोना सिबिनो फैदों बा बिटिआर ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ सिबिथाय होनो फैदों, बिथांमोनजों ज' ज' खामानि मावफानो फैदों, बिथांमोनासो खामानि मावनो हागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव नोंथांमोननो बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। যোনে যোনে দখল কৰিম বুলি আহে, ইয়াতে দখল কৰিব নোৱাৰে। যোনে সেৱা কৰিব আহিলে এইটো সেৱা কৰিব পাৰিব। কিন্তু যোনে যোনে দখল কৰিব আহে, দখল কৰাটোতো 1947 চনতে শেষ হৈ গ'ল। দখলদাৰীৰ পৰা ভাৰত স্বাধীন হৈ গ'ল। এতিয়া আৰু দখল নাই, এতিয়া সেৱা কৰিব লাগিব। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই কৈছে যে মই সেৱক হয়। তো আজি আমিও ইয়াতে সেৱা কৰি আছোঁ। গতিকে বিটিআৰ অঞ্চলত যোনে ভাবিব মই দখল কৰিম, ই দখল কৰিব নোৱাৰিব। আপুনি দখল কৰাৰ তলত যাব বিচাৰে নেকি? কোনোতো দখলৰ তলত যাব নিবিচাৰে। কোনে দখলত যাব বিচাৰিব? কোনোবা দখল কৰিবলৈ ক'লে তাক ভোট নিদিব ৰাইজে। যদি কয় ই আহি, নহয়, মই বিটিআৰ সেৱা কৰিব আহিছোঁ, ৰাইজে তাক মৰম কৰিব।